आंनि गोसो गोरबोनिफ्राय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो हारि हारिसाफोरनि खाथियाव आङो गोजोननाय बावहरदों आरो आइन्थु गुग्रुबनानै आखाइ खबजबनानै रायजो राजानिफ्राय आं आशीर्बाद नागिरदों। दिनै आंनो जि बिबानखौ होदों गिदिर मोनसे बिबान आरो बे बिबानखौ लानानै हारिखौ सिबिनो थाखाय आं आगबारिगोन आरो जोङो गावनि पकेटनि थाखाय गावनि लाबालाबनि थाखाय राजनीति पार्टी जोङो गठन खालामाखै। हारिखौ सिबिनो समाजखौ सिबिनो रायजोखौ सिबिनो थाखाय जोङो पार्टी गठन खालामदों। थांनाय समफोराव आखायाव हाथियार लानानै एनडिएफबिआ संग्राम खालामबाय। बेखिनि समायावबो जोङो रायजो राजाखौ सिबिबोदोंमोन आरो दिनै पार्मानेन्टलि बैखिनि समायाव जों जिबायदि रायजो राजाखौ सिबिबोनांगौमोन बेबायदियै जोङो हायाखैब्लाबो दिनैनि तारिखाव राजनीति पावारखौ लानानै जोङो पार्मानेन्टलि बर' हारिनि गेजेराव बा बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो हारि हारिसा जि 26टा जाति जनगोष्ठीफोर दङ मोनफ्रोमबो हारि हारिसाफोरनि खामानि मावनो थाखाय जों ओंखारदों। उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा मोनबा समस्ति दङ। बे मोनबा समस्तिनि बिथोराव जों मोनबायावबो देरहागोन। जोङो बेयाव पुरा रेडि जानानै दङ आरो जों मोनबायावबो देरहासार जानो हागोन फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव। आरो बिनि फोरमाना दिनैबो खोन्थादों जे मोनसे जिल्ला कमिटि दानायाव मोनसे जिल्ला आफादाव 300निबो बांसिन दिनै बिबानगिरि रेकर्ड जे कुनु मोनसे पार्टिया मोनसे जिल्ला आफाद दानायाव 300निबो बांसिन बिबानगिरिफोरखौ लानानै बेबायदि जिल्ला आफाद दाफुंनायखौ जों नुफेराखै। जारिमिनाव गैया। नाथाय दिनै उदालगुरिया जारिमिन सोरजिदों जे 300निबो बांसिन मेम्बार्सफोरखौ पर्टफलिय'फोरखौ होनानै एपिबिआ उदालगुरि जिल्ला कमिटिखौ दाफुंदों आरो बे जिल्ला कमिटि दाफुंनायावनो बिभिन्न ओनसोलनिफ्राय रायजो राजाफ्रा फैनानै जोंखौ आशीर्बाद होनो फैदों आरो जोंखौ आशीर्बाद होदों आरो दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ नेनानै दङ। दिनै गायनाय फुनायनि दिन दैज्लां बोथोर गोबां मानसिफ्रा फैनो गोसोमोन। जों बेबायदि सुबिदा होनो हायाब्लाबो बिथांमोना गावबा गावनो सुबिदा खालामनानै फैगौमोन। नाथाय गोबाङा गायनाय फुनायाव बेस्थ' जाना थानायनि थाखाय फैनो हायाखै। जोंनो फनाव खोन्थाहरदों जे जोंनि गामिनिफ्राय बा आङो नोंथांमोननि नैबे मेलाव थांनो हानाय नंलिया जे आंखौ निमाहा होगोन नाथाय आं नोंथांमोनजों दङ। बेबायदि गोबां दङ आरो दिनै आं नोंथांमोन मिडिया पार्सनफोरखौ खावलायगोन नोंथांमोना गामि ओनसोलफोराव थांनानै जनसाधारनफोरनि खाथियाव सों जे नोंथांमोना फैबाय थानाय काउन्सिल इलेक्शनाव भटखौ सोरनो होगोन। नोंथांमोना बुंगोन बिथांमोना बुंगोन जे रन्जन दैमारिनि मोखांखौ नायनानै अन्जलि दैमारिनि मोखांखौ नायनानै जोङो एपिबिनो भट होगोन आरो फैबाय थानाय काउन्सिल इलेक्शनाव एपिबि पार्टिखौ जों देरहाहोगोन होननानै नोंथांमोना गावनि खोमाजों खोनागोन। नोंथांमोना थां हाबि थां आं नोंथांमोनखौ खावलायगोन। राजखान्थिनि गेजेरजों खामानि मावनो गोबां पेन्डिं जानानै दङ जोंनि ओनसोलाव। जोंहा बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जोंहा बिटिसिआ 39टा डिपार्टमेन्ट 39टा डिपार्टमेन्टफोरखौ मोनदोंमोन। नाथाय बे 22टा बोसोराव जायानो सरकार सलायलाङाखै मानो जोंनि मेगनजों जोङो नुदों मोनसेल' डिपार्टमेन्टआ एक्टिभै खामानि मावो बेनो जाबाय पिडब्लिउडि रड्स एन्ड बिल्डिं। दिनै शिक्षा बिभागाबो बिल्डिं एबा बबेबा स्कुलनि कालार फुननाय थिं पात सोलायनाय पिडब्लिउडि बिल्डिंआव, बबेबा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआबो दुब्लियाव थांनाय लामा बानायनाय पिडब्लिउडि रड्सआव खालि थिखा बा अनलि पिडब्लिउडि रड्स एन्ड बिल्डिंखौल' जोङो खामानि मावनाय नुयो। बाखि 38टा डिपार्टमेन्टआ उन्दुसोनानै थायो जायनि थाखाय जोंनि समाजा दिनै नोरजिया जानानै दङ बिकलंग जानानै दङ। सोलोंसा बा फरायसा फरायसुलिफोरा शिक्षा मोननो दिनै लाब खालामनो हायाखै। जेब्ला आङो एलपि स्कुलाव फरायोमोन उखुमा नारानिमोन गोबां स्टुडेन्टस दङमोन। नाथाय बै आं एलपि स्कुलाव थांनाय एलपि स्कुला दिनैनि तारिखाव कालारफुल मोनसे पाक्कानि न' जाबाय, बिल्डिं जाबाय, इलेक्ट्रिसिटि फेननि सिङाव थानाय छात्र छात्रीफ्रा फरायनो हानाय जाबाय। नाथाय दिनैनि तारिखाव बै एलपि स्कुलाव 6 जननिफ्राय 7 जन स्टुडेन्ट। मानो जादों? मानोना जों अनलि रड्स एन्ड बिल्डिंआव खामानि मावदों। बै छात्रफोरनि लेखायाव मा दङ दिनै जों नोजोर बोआखै। थिग बेबायदिनो जोंहा मावनो गोनां गोबां खामानि दं। आबादारिफोरनि खेथ्रआव दिनै जोङो नुदों गोबां आबादारिफोरा गावनि प्राप्यनिफ्राय बन्चित जानायखौ जों नुदों। गोबां आबादारिफोरा दिनै फानलु आबाद खालामदों,
हलसेल मार्केटाव बिथांमोना 20 टाकायाव फाननो गोनां जादों। एखे फानलुखौनो जुदि जों उदालगुरि बाजाराव बायोब्ला फुवा 30 टाका 40 टाकायाव जों बायनाङो, 160 टाका केजियाव जों बायनाङो। नाथाय गायग्राया बेसेबां मोनो? मात्र 20 टाका 20 रांल' मोनो। नाथाय लाबखौ सोर जादों दिनैनि तारिखाव? समान सम उन्नयना माखौ बुङो दिनैनि तारिखाव? दिनै बिथांमोना जुदि आबाद मावदोंब्ला मार्केटाव जुदि फानलुआ 100 टाका केजि थांदोंब्ला अन्तत गायग्राया 60 टाका मोननांगौमोन। बिनि एरेन्जमेन्टखौ सोर होनांगौ? गभर्नमेन्टआ होनांगौ। बिनि एरेन्जमेन्टखौ गभर्नमेन्टआ होनांगौ। खारन जोंहा मार्केटिं डिपार्टमेन्ट दङ, एग्रिकालचार डिपार्टमेन्ट दङ। दिनै बन्सित दं जोंनि खेतियकफोरा। दिनै बेफोरखौनो मावनो थाखाय जोङो फैदों। बेराफारसेथिं जोङो नुदों जोंनि आइजोफोरखौ जेब्लानोखि इलेक्सन खाथि सफैयो बिथांमोननो राजनेताफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा होयो, सोरनोबा बोरमा फिसा होयो, अमा फिसा होयो, बुरखायनानै लाङो। नाथाय दिनैनि तारिखाव जोङो नुदों जे जोंनि आसामनि जि अबस्था, बे अबस्था गुत्तै भारत बर्षनि भितरावनो जोंनि आसामाव गथ' जन्मआव हाइस्ट आइजोफोर थैयो, जिउ दान होनो गोनां जायो आइजोफ्रा। दिनै बै पार्टिफ्रा हसाके आइजोफोरखौ अनग्रामोनब्ला जोंहा बिटिसिआव मोनबाल' जिल्ला, 6टा साब डिभिजन, बेफोराव हस्पिटाला दंखायो। बेफोराव जुदि गायन' आरो चाइल्ड स्पेसियलिस्टखौ होयोमोनब्ला जोंनि बिमाफ्रा बै सरकारि हस्पिटालावनो गथ' जन्म होगौमोन आरो बिथांमोना गथ' जन्म होनो गिनाय नङामोन। दिनैनि तारिखाव आइजोफोरखौ अकल भट बायनो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा होनायखौ नुदों। हसाके अननायखौ जों नुवाखै, सन्मान होनायखौ जों नुवाखै। बेनिखाय फैबाय थानाय समाव बेबायदि आइजोफोरखौबो जोङो सन्मान होनो नागिरदों जे छात्र छात्रीफोराबो जेन फैबाय थानाय समाव हिक्षा लाभ खालामनो हायो। दिनै जोंनि पृथिबिया ग्लबेलाइजेसन जाबाय, टेक्न'लजिया फैबाय, नाथाय जोंनि लेखाफ्रा दिनै मा अबस्था जानानै दङ? दिनै MA BA BCom BSc पास जानायनि उनावबो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनैनि थाखाय बेकार जानानै दङ। MA BA BCom BSc पास खालामखांनायनि उनावबो डकुमेन्ट्स लायै लायै साख्रि नागिरनो गोनां जादों। मानोना जोंखौ अकल साख्रि मावनो थाखायल' हिक्षाखौ जोङो स्कुल कलेजाव मोनदों, टेक्न'लजिखौ जोङो मोनाखै। जि हिक्षाखौ मोनोब्ला जोङो गावनि आथिङाव गाव गसंनानै थांनानै थानो हागोन बुहुमनि बिखायाव मानसि बायदि, बेबायदि जोङो हिक्षाखौ मोनाखै। दिनै बेफोरखौ मावनो थाखाय जों फैदों। रन्जन दैमारि आरो अनजलि दैमारिखौ नि थाखाय रायजोआव भट होगोन रायजोनाव रन्जन दैमारिया मेन इस्यु जागोन नामा? मेन इस्यु हिसाबै आं जिखिनि बाथ्राखौ बुंबाय जे 39टा डिपार्टमेन्टनि भितराव 38टा डिपार्टमेन्टखौल' 38टा डिपार्टमेन्टआ उन्दुनानै थायो, मोनसेल' डिपार्टमेन्टआ खामानि मावो। बे 38टा डिपार्टमेन्टखौ एक्टिभलि खामानि मावहैनायानो जोंनि इस्यु जागोन। लोगोसे रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय सख'नांगौआबो जोंनि दायित्व। जोङो बिथांखौबो सख'नो थाखाय नाजागोन। जोंहा जि इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB होनना बुंनाय जथाय मोनसे आफाद दङ। थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो सेस्था सलायबोगासिनो दङ। जोङो दिल्लीयाव गोबां खेब रायज्लायदों, NIA केसखौ स्टेटआव हरनो थाखाय एपिल खालामबोदों। जोंनि एपिलखौ खोनासंनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनि एपिलखौ खोनासंनानै स्टेट गभर्नमेन्टआव NIAखौ हरदों। आरो जेब्लानोखि NIA केसखौ स्टेटआव सफायदों जोङो स्टेट लेभेलाव एपिल खालामदों जे नोंथांमोना अननानै BTR सान्ति सुक्तिखौ सन्मान होनानै जे नोंथांमोना NIA केसखौ डिस्ट्रिक्ट कर्टआव हरनांगौ जों एपिल खालामदों। आरो बिथांमोना जोंनि एपिलखौ नाजावनानै दिनैनि तारिखाव डिस्ट्रिक्ट कर्टआव हरदों। आरोबाव जोङो डिस्ट्रिक्ट कर्टआव जेब्लानोखि केसफोरा सफैदों जों एपिल खालामदों जे बिथांमोनखौ बेल होनांगौ। दिनै जों बेल मोनगासिनो दङ। आरो रन्जन दैमारि सारनि खेथ्रआवबो जोङो सुप्रिम कर्टआव फाइट खालामगासिनो दङ। फैबाय थानाय दानसे दाननैनि उनाव जोङो बेल हियारिं मोनगोन। आखाबादि जोङो रायजो राजाया जोंदों दोङो जेन जोङो फैबाय थानाय समाव रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन, बे जोंनि आखाबादि। जोङो इलेक्सनखौ माबायदि गेलेगोन दिनैनि तारिखाव जोङो टेबोलाव जिरायाखै। फैबाय थानाय समाव जोंहा सेन्ट्रेल कमिटि दङ, डिस्ट्रिक्ट कमिटि दङ, ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि दङ। साफ्रोमनिबो अपिनियन लानानै मोनसे टेबोलाव जिरायनानै जोङो इलेक्सनखौ माबायदि बाहागो लागोन, माबायदि गेलेगोन जों आगबारिगोन। बेयो पार्टिनि खोथा। पार्टिया जुदि टिकेट होयोब्ला पार्टिनि खोथा, रायजो राजाया जुदि खावलायोब्ला आं गावगाय बेक्तिगत भाबै आं रेडि नङा।